सानथामनि उनावहाय आंनि मेरेज दङ ना बेनि थाखाय गस्ला गोजा माने अर्डार हरदोंमोन आङो दाबो सफैया ओमफ्राय सफैगोन ना सफैयाथाय आं मा होनो मैया बेखौ बायनानै लायबाय आरो दा सानथामजों आं सुस्लाबनो हागोन ना हाया बेखौनो बे सफैयाबा बेखौ गाननोसै आङो आरो नायनोसै नै लोगोफोरा गस्ला हाबायमोन सुनानै ओमफ्राय दाना आं सुखांनायनि उनावसो नैबे माबायाबो आं अनलाइन अर्डार होनायाबो सफैबाय नै दाना गांनै जाबायना माखौ गाननो जाबाय खिन्थु आङो एफा खस्थ' सुखाबायबा बे आं सुनायखौनो गाननोसै गाबोन सेलेब्रेट बानायगोन Till I get up, time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways. And on we'll go. ड्रेसाबो नै आं जानला मोनला सुनाय मायदि नुखो Happy anniversary, Mami Baba. जोंनि दिनैनि बेस्ट गिफ्ट फिसाजो सानैनिफ्राय लाभलि डटार्स थेंक इउ थेंक इउ भेरी भेरी माच Hadu? Kanji. There. Thank you very much. Happy anniversary. Kita beri harap. Kita beri harap. It's not one, it's not two, it's not three, it's not four, it's not five, it's 2 and 5. 25 years, lovely, happily married anniversary. Along with my lovely 2 daughters. Deh, dekat ke kuang mana nih? Macam-macam. Macam presentation dah. Ya, macam kan. Thank you very very much.
ओमफ्राय आरो माबा देखायबावनांगौ दंबावो देखायगोन आं बानायनाय गासैखौ जादो फिसाजो बानायनायखौ जाबावनांगौ नै आरोबाव दे बेखौसो जानोसै बोरै जाबोनो हागौ आयु बुकुखौ बख'नानै नागोन ना बुकुखौबो लायो बुकुखौबो गोथाव Delicious. बाबा जागासिनो बाबायाथ' एकदम जानाया होथारबाय फिसाजो बानायनायखौ जानो होथारबाय नै माने आंथ' बेखौ मिन्थियामोन मोनायाव बिदि खालामबावगोन होननानै आंनाथ' दहाय फुङावहाय बल फिल्डआव खालामहैनाया बेनोमोन आरो बेनिफ्राय जोब्बाय सानदोंमोन आरो दा नै माने सारप्राइज बिराद माने खुसि मोनबाय आरो दा फिसाजोफोरनि अननाय थेंक इउ भेरि माच गिफ्ट मोनबावबाय आंहा नै थेंक इउ दोनसै खुलिथ'आ दाहाय नायनोसै दे Finding life along the way, melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around. Hello, a very happy anniversary to the lovely couple Josila and Sonjoy Narjari. इसोरा नोंसोरखौ जेब्लाबो बेबायदिनो सुखि गोजोनै दोनबाय थाथों अरायबो साक्सेस जाथों स्टे ब्लेस अलवेज बाय हाय जसिला हेपि एनिभार्सारि पार्टि जाहोनांगोन सिलभार जुबिलिसो नामा एबार पार्टि जाहोफैनांगोनहाय फैनानै হাই সমানা মা গুড মৰ্ণিং আপোনালোকৰ ভালনে আপোনালোকৰতো মেৰিজ এনিভাৰ্চাৰি আহি আছে আগতীয়াকৈ শুভেচ্ছা জনালোঁ দেই আপোনালোকে ভালে ভালে থাকক ছোৱালী দুজনীৰ লগত সুখে সন্তোষে থাকক আৰু আপোনাৰ যিটো ইউটিউব চেনেল খুলিছে নহয় মোৰ কিন্তু বিৰাট ফেভাৰিট আপোনালোকে কি কি কৰি আছে ক'ত ক'ত ঘূৰি আছে গাড়ী লৈ গৈছে স্কুটি লৈ গৈ আছে মই মানে দেখি মানে বিৰাট নিজকে তাৰমানে এনেকৈ এনজয় কৰোঁ নিজকে য়াং ফিল কৰোঁ জানে এনিৱে আপোনালোকে ভালে ভালে থাকক বাই नैजिबा बोसोरनि जुलिनि गोथार सानाव नै मेथाइजोंनो आं बरायहरबाय दे Hi Sanjay and Josila, wish you a very happy 25th marriage anniversary and enjoy and celebrate at the fullest on the Silver Jubilee anniversary day. दिनै आं बिराद खुसि आंबो आंनि हासबेन्डआबो खुसिना माने दिनैनि खुसिया माने मा होनबावनो माने लाइफआव माने बेस्ट आरोखि बे खुसिया जाहैबाय आंनि फिसाजो सानैनि थाखाय जानो हाबाय आरोखि ना ओमफ्राय बिसोरजों हेफाजाब होबाय आंनि माखासे लोगोफोर सानि बिमा थेंक इउ नेहा बिमा थेंक इउ ओमफ्राय दरथिमा थेंक इउ ओमफ्राय सिंगार दिदि थेंक इउ गाना बिराद मोजां खनगासिनो माथो गाराङाबो थिगैनो दङ सुराबो ओमफ्राय थेनसि बिमा थेनसि बिफा थेंक इउ बम्बेनिफ्राय उइस खालामहरदों आरो दा मा नांबावगौ बेनिफ्राय
Thank you. आरो आं मा होनबावनो खोथायानो गैला. जों थांगासिनो बम्बेगवा बम्बेगवा थांगासिनो दङ र'. बेरायनो Thank you आंनि फिसाजो सानैखौ हेफाजाब होनायनि थाखाय गासिबो लोगोफोरखौ आं thank you हरबाय.